गोनां जायोब्लानो बेखौ खामानियाव बाहायनांगोन बा बे आफादा biban hoदों आरो बे बिबान मथे आं मावफुंबाय दा आं बे मongklongpwrनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंगोन माने गोबां बाथ्रा बुंनायनि खाबुबो गैया माने गरम जाबोबाय समाबो खम बेनिखायनो फंनैसोल' बुंनानै फोजोबगोन मानव गेदेर नोंथांमोन जों मिथिगौ बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव जोनोम जानायनि उननिफ्रायनो गोबां जेंना-जेंनाजों मोगा-मोगि जानानै जुजिनानै खारबोनो गोनां जादों। दा बर' थुनलाइ आफादा जोनोम जानाय लोगो लोगोनो जोंहा
बादियै राव थुनलाइनि थाखाय बे बर' थुनलाइ आफादा जे हाबा मावदों बेवहाय जोङो बयबो गोसो गोरबोजों हेफाजाब मदद होनो हायोब्ला निश्चय बे हारिया थैनायनि बाथ्रा गैला इयुनाव गोजान जाला बेबायदि महरखौ जोङो दा नुनो मोनदों एनालाइज खालामबा जों मोनगोन बेनि गेजेरजोंनो आङो दिनै खावलायनो लुबैदों दा मिरु बर' बाहागो लानांगोन आरो बाहागो लानायनि गेजेरजोंनो जोङो बर' थुनलाइ आफादनि जे हाबाफारिखौ बेखौ जोङो दिन्थिलायनायनि खाबुखौ मोनगोन होननानै आं गोलाव बुंनो सानाखै आं खावलायनानै दोननो लुबैबावदों जे बिरबिला बिरहोनाय आरो बिबार बावनाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोङो जोंनि जे सावरायमा जथुम बेखौ जोङो जागायगोन